खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय। दिनै 29 जुन 2023 बाराय जायो बिस्थिबार। फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। मोनसे खास्रि बिस्रि जाथाय सनितपुर डिस्ट्रिक्टआव सासे सुबुङा गावनि रुवाथि आइजोखौ बुथारनानै गावनि न'आवनो फबदों। सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय तेजपुर ओनसोलाव सासे सुबुङा गावनि न'आव खामानि मावनो थाफैग्रा आइजोखौ बा रुवाथिखौ बुथारसे बुथारनानै बिनि गोथै सहखौ गावनि न'आवनो सिरि सिरि फबना दोननायनि उनाव गासैबो जाथाया सोराङाव फैनायनि उनाव बे सुबुङा पुलिसजों एरेस्ट खालामजादों आरो पुलिसा गोथै सहखौ हाखर सिंनिफ्राय बोखांनानै पस्टमर्टेमनि थाखाय दैथायहरनाय जादों। बुथारा दायनिगिरि दुथां सुबुंनि मुङा जाबाय राजु आइस। नाथाय राजुआ रुवाथिखौ मानि जाहोनाव सोरनि थाखाय बुथारनो नागिरदोंमोन बिनि गुबै जाहोनखौ रोखा खालामथ'नाय जायाखै। दा बे जाथायनि सायाव आसाम पुलिसा गावसोरनि खामानिखौ मावगासिनो दङ। लोगोसे बे जाथायखौ लानानै ओनसोल नाङैनो गिखांनाय फोरमायदों। गिथाव बाथाव अर खामदों। सनापुरनि दिसां रिजर्टआव मैया फुंनि समावनो गिथाव बाथाव अर खामदों। गेस सिलिन्डार ब्लास्ट जानानै बे गिथाव बाथाव अरा खामदों। उनाव अर खोमोरग्रा हानजाया फैनानै अरखौ खोमोरनो हादों। नाथाय अरखौ खोमोरनायनि सिगांनो बे जाथायाव अदेबानि बे अरजों लाख रांनि धोन सम्पति आरो मुवा बेसादफोरा सिलिंखार आरो थेर बेथेर जाखायोमोन। मेथाइ रोजाबबाय थानाय समावनो अबथिरायै जिउ गोमानांगौ जाबाय। बिहार रायजोनि समस्तिपुराव सासे आइजोआ जुलिनि फांसन जाबाय थानाय समाव माइक लानानै मेथाइ रोजाबबाय थानाय समावनो हरखाबै मोब्लिबजों बोबथाबजानानै अबथिरायै जायगायावनो जिउ गोमादों। थैनाय आइजोनि मुङा जाबाय मीना देवी आरो बे जाथाया माबि गामियाव जादोंमोन। लोगोसे बे जाथायखौ लानानै जुलिनि टेन्ट डेक'रेशनफोरनि सायाव बा बिफाननि सायाव पुलिसखौ नायबिजिरनो थाखाय केसबो होनाय जादों। गुवाहाटी पुलिस आरो क्राइम ब्रान्चआ गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय गुबुन गुबुन दाब दाब जायगायाव गोख्रों सिग्रोमनानै साथाम ड्राग्स फालांगिरिफोरजों लोगोसे बिसोरनिफ्राय ड्राग्सबो बोखांनो हादों। गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय साथ्रिबारिनिफ्राय सानै ड्राग्स फालांगिरिखौ एरेस्ट खालामदों आरो पल्टन बाजार ओनसोलनि नेपालि मन्दिरनिफ्राय सासे ड्राग्स फालांगिरिखौ एरेस्ट खालामदों। हमजानाय ड्राग्स फालांगिरिफोरनि मुङा जाबाय मोहम्मद कादाम आली 21 बोसोर बैसोनि, हिमांग बरा 29 बोसोर बैसोनि आरो बाबुल आली। मानसिफोरनि गेजेराव सासे सेंग्राया सासे सिख्लाखौ सिखाजों दाननो होसोदों। पुनेयाव सासे सेंग्राया सासे सिख्लाखौ बिनि स्कुटिखौ हमथाना लाखिनानै आखायाव सिखा गोबौखौ लानानै दानथारनो थाखाय हरखाबै होसोलाबायनाय मोनसे भिडिअनि गेजेरजों नुनो मोननाय जादोंमोन। उनाव लकेलनि मानसिफोरा सिखाजों दाननो होसोनाय सेंग्राखौ हमथानानै सिख्लाखौ रैखा खालामनानै सेंग्राखौ पुलिसनि आखायाव गथायनाय जादों। दानथारजानो नागिरनाय सिख्लानि मुङा जाबाय प्रीति रामचन्द्र 20 बोसोर बैसोनि आरो दायनिगिरि दुथां सेंग्रानि मुङा जाबाय शान्तानु लक्ष्मण जाधव। नाथाय शान्तानुआ हरखाबै मानसिफोरनि गेजेराव प्रीतिखौ मानो बुथारनो नागिरदोंमोन, मानो सिखा लानानै होसोलाबायदोंमोन बिनि गुबै जाहोनखौ मिथिनो मोननाय जायाखै। दा बे जाथायनि सायाव महाराष्ट्र पुलिसा गावसोरनि खामानिखौ मावगासिनो दङ। लोगोसे बे जाथायखौ लानानै ओनसोल नाङैनो गिखांनाय फोरमायदों। मानोना लक्ष्मणआ प्रीतिखौ हरखाबै मानसिफोरनि गेजेरावनो दानथारनो होसोदोंमोन आरो सिख्लाखौ मोननाय मोनबाथाय दानथारथारगौमोन। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।